जेने तेने फैथोंसै न'आव मोनफैफिनथों बे राहाखौ नांगौ। जायाखै जेबो दावराव दावसि जायाखै। थाङाखैबो न'निफ्रायनो थांदों हरनि एकटायाव ओंखारलांदों। 20 बोसोर बैसोनि सासे लाइमोना गोमाना दं। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय हुग्राजुलि हालामनि सोरांजुलि गामिनि थागिबि मुस्रि चक्र बसुमतारीनि फिसाज्ला 20 बोसोर बैसोनि धोरोमसुला बसुमतारीया थांनाय 20 आगस्तनिफ्रायनो गावनि खर'नि थिग गैयैयाव बहाबा गोमाना एबा थांनानै दंहैयो। गोबां जायगायाव नागिरबाय नाथाय जेबो रावनिफ्रायबो खौरां मोनैयाव दुखुजों नखरनि सोद्रोमाफोरा भुगिनांनानै दङ। सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला 9365526471 नङाब्ला 8812853721 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां हरनो गुरै खावलायहरदों। आंनि गथ'आ जेनेबा 16 दिन जालांबाय गोमानाया। दा बेखौ आं मोननो हास्थायदों। बे मोननो हास्थायनायाव जेनेबा आंनि गथ'आ दा मानसिया गिबियाव गोमानाया जेनेबा सानथाम हरनै सानसे गोमादोंमोन। बे गोमानाय समनिफ्राय बिहा माखासे खर'आव जेनेबा मालायखौ सोंखारिनाय बा बायदिसिना बुंलाबायनाय बखिलाबायनाय जादोंमोन। बे जानायनिफ्राय दा जों माइ गायैनि सिगां हालेवबाय थानाय समनिफ्रायनो एसे जाबोनानै दासिम थांनाय जेनेबा आगस्ट 20 खालाराव बिथाङा जे बे गथ'आ गोमाना दंमोन गोमानायनिफ्राय जों दासिमबो मोननो हायाखै। दा बे गथ'खौ मोननो थाखाय आं हास्थायदों। सोरनावबाफोर दंबायबायोब्ला सोरनिबा न'खराव हाबना दंबायबायोबा जाहाथे बे गथ'खौ जाहाथे आंनि न'सिम दैथायहरनो हाथों। आंनि गथ'नि मुङा जाबाय धोरोमसुला बसुमतारी। ओमफ्राय आंनि मुङा जेनेबा चक्र बसुमतारी, गामि सोरांजुलि, ओमफ्राय PO थाना मौजा धेकियाजुलि, नाथाय जायगाया हग्राजुलि। आंनि मबाइल नाम्बारा मोननै दं। मोनसेया जिअ 9365526471 आरो मोनसेया एयारटेल दं 8812853721। बे नाम्बाराव कल खालामबानो आंनि जेनेबा बे गथ'नि बिफानि न'आव मोनगोन आरो। आं सोरांजुलिनि नैबे मुस्रि चक्र बसुमतारी न'खराव जों गामिनि जानानै बिथांनि न'खरखौ जों थोजासे हेल्प खालामदों आरो गामिनि रायजो राजाफ्रा बयबो लैहोर फैनानै जों बे गथ'खौ बे धोरोमसुला बसुमतारीयाव जों नागिरबाय थादों, अब्लाबो मोननो हायाखै फटक लायै। दायो जों मिडिया नोंथांमोनखौ लिंहरनानै दायो जोङो बे धोरोमसुला बसुमतारीखौ मोनगोन नामा होननानै जों नोंथांमोनखौ बिसिम लिंहरनाय जादों आरो बे धोरोमसुलाखौ सोरबा रायजो राजा आइ आफामोना नुयोब्ला जेन जोंनि बे जानबुं नम्बराव खबर हरगोन नोंथांमोनखौ आंनिफ्राय गुरै खावलायहरनाय थाबाय आरो। गथ'आलाय मोजां, रावजोंबो नांलाय खमलाय गैया। नाथाय मानसिया मा जादों मिथिया बेखौ, मानो होनबा मानसिया खनसे गोमाखांबायमोन। गोमानानै सानथामनि गेजेराव रिटार्न फैफिनदों। बिनि गेजेराव बिथां गथ'खौ लानानै कुबिराज एबा अजाफोरनाव थांनानै नायहैदोंमोन। नायहैनायाव बिथांनाव एसे माबा मोनसे भाइरास एबा माबा मोनसे हाबना दं होनना एसे बुंनाय खोनादों। फिन आरोबाव बिथाङा मास मोनसेनि गेजेराव गोमाफिनबाय आरो हरनि 1 रिंगायाव न'निफ्राय ओंखारलांदों। नाथाय दासिम नागिरबाबो मोनाखै। दा बुंनाय बायदिब्ला अजा बायलंफ्रा बुंनाय बायदिब्ला दायो सोनाबथिंजाय दंहैयो होनना बुंदों। सोनाब लाइनावहाय दंहैयो होनना बुंदों आरो। गथ'आ फरायनाय मेट्रिक होनानै दोनथ'बाय आरो। लोगोफोरजोंथ' बेबायदि जेबो सासपेक्ट खालामाखै, थाङाखै। मानसिया बिदिनो माने एसे बखिनाय बायदि जालांदों आरो ना, गिख्रंग्रा जादों। सोरखौबा नुबा गिनाय भाब फैदों, बेबायदि जादों आरो मानसिया।